बैठो ले लो बैठ बैठ दादा मारो दादा वीडियो मारो हांไปก็เก็บอะไรดีไหมअभी तो क्या ही बोलूं, बहुत अजीब सा लग रहा है, लेकिन सोचा नहीं था ऐसा कभी होगा बोल के। गोसेगों में ऐसा दुम बजा होगा बोल के सोचा नहीं था मतलब। सब गेम में तुम मेन स्ट्राइक डिफेंस में थे। हाँ, तो कितना टफ था? एक्चुअली इट्स बहुत टफ था। वो प्रोफेशनल मतलब दूसरा कंट्री के साथ खेलना वो बहुत टफ होता है, लेकिन वो इतना ऐसा भी नहीं है कि जो कोच का टेक्निक से खेलने से वो सब इजी होता है मतलब। आगे क्या परिकल्पना है? फ्यूचर प्लान क्या है? फ्यूचर प्लान ये है कि हम लोग अभी नेक्स्ट वीक में पता चलेगा, हम लोग AFC के लिए कैंप स्टार्ट होगा हम लोग का उधर ही भुवनेश्वर में फिर से। उसके लिए ट्रेनिंग के लिए कहाँ जाओ? ट्रेनिंग के लिए अभी तो हम लोग को डेट नहीं पता किधर होगा, लेकिन भुवनेश्वर में होगा लगता है मुझे। गोसाईगांव में तुम लौट के आए, सब वेलकम किया, अभी क्या प्लान है? मुझे तो नहीं पता उन लोग क्या प्लान करके रखा। मैं वही बोलना चाहता है कि थैंक यू सो मच टू एवरीवन। तो तुम्हारा स्ट्राइकर और भी एक साथी था? हाँ हाँ, वो मेरा ही दोस्त है। हम लोग एक साल था उधर तारा ट्रस्ट में, हम लोग एक साथ ही खेल रहा था। वो अभी चंडीगढ़ पे वो आएगा 3 दिन के बाद। न्यू जनरेशन के लिए जो फुटबॉल में इंटरेस्ट रखते हैं, हाँ, मैं ये बोलना चाहेगा कि जो फुटबॉल खेलना अच्छा लगता है, अच्छा से खेलो फुटबॉल को, दिल से खेलो। हम लोग इंडिया मतलब फुटबॉल खेलना चाहता है तो अच्छा से खेलो। जैसे कि फुटबॉल में अभी बहुत फ्यूचर है, दिल से खेलो और दिल से सपोर्ट करो फुटबॉलर लोग को। ये बोलना इंडिया चाहता के लिए नेशनल टीम में कितना महत्वपूर्ण है इंडिया नेशनल इंटरनेशनल खेलने के लिए? हूँ। हाँ, ये सब में जाने के लिए बहुत मेहनत करना पड़ता है। बहुत ज़्यादा इंडिया में बहुत सारा प्लेयर होता है, जैसे कि बहुत स्टेट से आता है तो यहाँ पे मिलने में बहुत टफ होता है। मुझे
लगता है कि जो अच्छा खेलेगा वो चांस मिलेगा जरूर। माबे साब आन्डार 19 आव देरहासार जाबोनो हाबाय दिनै नों गसाइगाव सफैबाय नोंखौ बरायदों माबायदि मोनदों? आं सानाखैमोन दि आंखौ बिदि बरायगोन होननानै आं मिथियाखैमोनबो दा फैनानै नुफैबाय बेबायदि जानानै दं। गेलेनायाव माबायदि खस्थ' मोनामोनबा माबायदि नाजानानै देरहासार जानो हागोन? गेलेनायाव एक्सुअलि आं जेब्ला जों साउदियाव टुरनि थाखाय थांदों आं बिनिफ्रायनो इनजुर्ड जानानै दंमोन। आं फार्स्ट मोननै गेमखौ गेलेनो हायाखै इनजुर्डमोन आं ओमफ्राय सेमिफाइनाल फाइनालखौ गेलेदों। उनावहाय मा गेम गेलेनायनि नोंहा साननायफोर दं? उनावहाय इन्डिया जानानै जों AFC क्वालिफायार्स गेलेगोन वर्ल्ड काप ओमफ्राय दा आं नेक्स्ट उइक मेबि आं सन्टोष गेलेनो हागौ सन्टोष ट्रफि आसाम टिम जानानै। उन्दै गेलेगिरिफोरखौ मा खावलायगोन बा मा मेसेज थागोन नोंनि? आं बेखौनो बुंगोन दि सोर फुटबल गेलेनो मोजां मोनो मोजां गेलेबाय था हार्ड वार्क खालाम सानसेबाबो बयहाबो मोनसे दिन फैयो जे गिदिर प्लेयार मतलब नोंखौ बे जोलुर गेलेनायाव नोंनि न'खरनिफ्राय सोर बांसिन थुलुंगाखांदों? फार्स्ट अफ अल आंनि बिमा बिफा ओमफ्राय आमाइ औ कच। दिनै नोंखौ गसाइगावनिफ्राय न'सिम बरायनानै लांगोन मा बुंगोन बे समाव? माबायदि मोनदों? गोसोआव जोबोद रंजाखांनाय मोनदों। आं सानाखैमोन दि आं गसाइगावखौ बिदि हरखा गावनानै मानसि लोब लोब फैनानै आंखौ बिदि बरायगोन बिदि सानाखैमोन। क'क्राझारनिफ्राय नोंजोंनो सासे लोगो दंबावोमोन बेनि सोमोन्दै मा बुंगोन? गोगोमसार गयारिनि सोमोन्दै। गोगोमसार गयारि बे जों सानैजों बहुद 3 बोसोरसोनिफ्रायनो जों सानैजों एखेलगे गेलेबोनाय ओमफ्राय दा बियो माबायाव चन्डीगढ़आव दं बे फैगोन सानथामनि उनाव। गारियाव नांगोन ना गारि सावनांगोन गारियाव नांगोन जायो सोनायसो नङा लामाया बेयावनो दामा